জ্ঞানের বাতি জ্বালাও রে টুনটুনা টুনটুন, জ্ঞানের বাতি জ্বালাও রে টুনটুনা টুনটুন, জ্ঞানের বাতি জ্বালাও রে। জিকির করতে করতে আস্তে, জিকির করতে করতে বাতি নিভা গেছে, ওখানে জিকির করতেছে বাতি নিভা গেছে টুনটুনা টুনটুন, বাতি নিভা গেছে টুনটুনা টুনটুন। একটু পরে কাপড় হানো খুললে গেছে, এখন জিকির কয় কাপড় খুললা গেছে, খুললা গেছে, খুললা গেছে। আরেকটা কি কয় তাল ছাইরো না, আয়া আছে, তাল ছাইরো না, আয়া আছে। Good morning, sir. Good morning. Class 2 habang, sir. Ma belai ma rao bunai jako belai. Sir, biar English, sir, English language. Bio ma bai di Ingraji bebadi Ingraji ko babe au rai layo. Madam, sir, menhana bunga ba English rai henna. Bekan ang English rai dengman. Tik ase na thai bio ma bai di Ingraji buzia somzia. Sir, zai pura English renga. Bisa English boro Hindi laga lagi jo mixer English rai lai, sir. Bad ho beko debung mano ese banglet janai. Sir, bahaya manspra. Or sai dengman. Ota sir gusuman nai kai ang besai padengman dose. Biar let jabai. Nima ada, sir. Nima ada. Jamba nama nolai school ni time ko banthia nama. Jabai sih, sir. Ang gaban ni pai biji kalam tarla ang class 2 habine si nama, sir. Aro besebang singaw habao no nonglai mato singaw no dompai kayolai thangjirai hai. Thank you, sir. Oi, sir biar ang snazzy. जोङो सिनायाखै आरो नोंलाय दासो फैनाय दहायनिफ्रायनो सिङाव फाग्ला बायदि रंलागासिनो आरो मोसाखांबावबायसो बै गेनेर बाति जलायले टुनटुना टुनटुन होननायखौ एसे क्रेकसो खोमालै मानसिया ना जोंनि सार गोदान नामा हंला सारनि जायगायाव फैबाय नामा ओहो नङा र' हंला साराबोथ' थाङाखैना नोंथाङा सोर जाखोमोन औ जों नोंखौ सिनायासै नों सोर माथो डक्टर नाजाय फाग्ला नाजाय आरो रायलायनायाबो लासै लासै Pisa sorry and no sorno ani introduction ko hone bavado ani muma Dr. Ramanda anosini godan teacher. मा डक्टर बालाय हस्पिटालावसो थानांगौ दा बेयावलाय माहायथो फैखो बे स्कुलावलाय है जाम्बा गावनि डिग्रिखौसो बुंदों डिग्रि आच्छा ओमफ्राय सार नों जोंनि मा साबजेक्टखौ फोरोंगोन औ सार माथो जोंना गासिबो साबजेक्टनि टिचारफोरा दंजोबखायोलाय आरो बे बोर्ड एग्जाम खाथियाव नों मानो फैखो सार Ani munga Dr. Ramonda anosini godan teacher lo nanga godan principal bo. मा गोदान प्रिन्सिपाल ओमफ्राय जोंना बे फुराना प्रिन्सिपालालाय माथो जाखो Nosini gojam principal a setheb. सेटेप मिन्स लावबाय आसोला सामफ्रामबो लोंनायल' नालाय ब्रा आं बादा होबाय थाखाथारोमोन Nanga pisa setheb means not laubai. Setheb means transfer jabai dasra schoolao. ए बिदिबो ट्रेन्सफार जालायो आरो जानारे Ah, nosini godan principal lo nanga an nosini all-rounder subject ni teacher bo aro anjo bara khela da khalam khananga ba direct transfer aro transfer abo sol au nanga direct up above the also high like a diamond in the sky so montibai nang shini board eba final exam a bara gobao gelia bekaino no shini study a forainaya besebang augaiko besebang ready jana dong ang beko dinei check kalamgon aro jayaha ready gaya bisoro no exam allowed understand you little star Oh understand sir understand very much understand nathai ma एफा बिदि गनगलाव सोर फरायनो गोसो जानोब्रा सार gandogal ma baidi gandogal belai हाब सार नों एसे मोनथिथाराखै oho am esebo monti tharake ए सार होमबालाय मोजाङै खोनासंदो दे खब्ला नोंनो लागायना होदो नै सार नोंनो साननानै नाय एसे जों एबाराव फाइनाल एग्जाम होगोन थांनाय बोसोरनिफ्रायनो जों खुनुरुखुमसो क्लासखौ लाखादों क्लास जोबनानै फरायनो बन्द होनाय लोगो लोगोनो
दुर्गा फुजानो दिवालीनो लोखि फुजा काति फुजा जालायबाय होमबा जों बोरै फरायलायखो बे न' खाथिथारावनो जानाय सोरबा थाङालासिनो थानो हागोन होनदा बे दाउ हांसो साबोन मोननायाव आरो दे बे जोबखांनायनि उनाव फेयारवेल जालायबाय आरो फेयारवेल जोबनायनि उनाव रास मेलानो क्रिसमासनो आरो लास्ट डे कास्ट डे निउ इयार हेपि निउ इयार जालायबाय आरो निउ इयार फैनाय लोगो लोगोनो लागाव पिकनिक जाखावनांगौ मोसानांगौ गोजाम बोसोरखौ बिदाय होनांगौ गोदान बोसोरखौ बरायनांगौ लागाव फेस्टिभेल सासोबनांगौ बाइकखौ मानिया मिजिरनायफोरजों बेरायहैनांगौ मानिया फैसाया हर बेयाव थांलायबाय 10-15 दिना मास मोनसेया आरो बे निउ इयारा खुनुरुखुम जोब्बायमोनलाय लागाव बैसागु मागो दमासि बेलागुर सावबाय गय बिफां थाइजौ बिफां खाबाय लागाव बैसागु मोसानायाथ' अरजाला दे ओमफ्राय बेनि उनाव जोंहा बागुरुम्बा मोसानायनि थांलायबाय गुवाहाटियाव ने सोमला नोंखौ हिज्राया नोंखौ बिखायाव दांनानै आखाइ खबनानै फैसा बिदाया ट्रेनाव गोसोआव दं जि मोजां गोबा फैबायलै हिज्राया सोमलाखौ दस्रा बिजान लांजाबाय ओमफ्राय आरो जोबनाय लोगो लोगोनो हनै माबा सावथाल दावरावनो नेट बन्दनो जालायबाय थिगासे दे बेबो जोब्बाय बय जोबनाय लोगो लोगोनो सरस्वती फुजा 26 जानुवारि जालायबाय आरो बे 26 जानुवारि जोबनाय लोगो लोगोनो मबाइल रिसार्जआबो जोब्बाय नै ओमफ्राय थाङै थुङै एडमिट कार्ड हाजिर आखायाव ओमफ्राय फरायनाया लाथिख' आंना होमबा आं बोरै फरायलायखो सार हनै एगजामा बावथारला ओमफ्राय आं बिदि दावराव दावसियाव आं फरायनो हाया सार आंखौ निमाहा होदो सार आंखौ निमाहा होदो आं दंफां सा सासो गाखोनानै थाहैनोसै नोंना नङालै आसोल आंनाबो सेम एखे 11 होननायसो जानोसै जोंना सार दे नोंनो बुंदो माबा मोनसे जों मा खालामनांगौ दा न'सर खलाय सर फुजा माथ्र येनो थांनो थिना फरेखा गोनांसियावबो न'सर स थांदों नोंसोरनि न' गोरोन्थि सबियो गाव गाबागावनो एसे साबधान थानांगौ हाया सार बे बयबो ग्रोम ग्रोम माइक दामखावनानै पिकनिक जाहैयोबा जों मालाय ओंखाराबा बोरै थानो हानो ना मा होनो औ जोंबो थांनो लुबैखागोन ना नोंसोरखौ मोनथिजोबखाबाय नोंसोर दाबो बोर्ड एग्जामनि थाखाय रेडि गैया बेनिखायनो आं दा नोंसोरखौ स्पेशल क्लास लागोन मर्निं आरो इभिनिंआव जेब्लासिम नोंसिनि खर' मेलेमाव हाबा आब्लासिम सार ओमफ्राय जों ओंखामखौ अबाय जागोन ओंखाम थोखाम गैया जेब्ला क्लास लानाया जोबगोन अब्ला न'आव थांनानै जाहे बिदि एक्सट्रा क्लास लामायलालै सार जा होगा एग्जामावल' लिरा फैजोबथारनोसै जों एसे लिंकफोर दंबा खबर लानानै जोंनोल' सोद खबर खोन्थाबानो जाबाय सार न' ओरे फेलाय आनि खाथियाव दयोनै लाख रांखौ रेडी दोनखा आम बेलासियाव हेगन नोमनो कॉमन को ओह आई सी पैसे से सब कुछ खरीदा जा सकता है आंनि स्टुडेन्टफोरनि लाइफखौ बे प्रिन्सिपाल सार गोदाना बरबाद खालामनो नागिरदों र' बेखौ माबा मोनसे खालामथारनांसिगोन नङाबा स्टुडेन्टफोरनि फिउचारा खैफोदाव गोग्लैगोन